हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय स' दिनैहाय जोङो दाउ हांनाय जानो नागिरदों आब'मोनाव आं दायो दंफैयो ओमफ्राय दाउखौबो लाबोखाबाय दाउखौ लाबोखाबाय माने फिसासो मोनबोबाय आरोना बारा इसिग्राब गिदिरबो मोनबोआसै ओमफ्राय जोंबो साब्रैल'खा आब' सानै ओमफ्राय गुमै आं साब्रै आरो जोङो दायो जों माबायदि हांना जागोन स' नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो जों माबायदि जायो आं सानदोंमोन आरो भिडिअ लाया सानदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै साननानै भिडिअखौ लानाय जाबाय आरो थ' आंजों लोगोसे नायलांबाय थादो मा मा जायो दिनैनि आइटेमा थ' जालाय बेदर हांनोसै आंना दायो मोखा बिराद माननानै माने स्मेल जाबाय थादों मा फुनबा मोजां जागोन एसे खिन्थाहरलाय सोरबाफोर मिथियोबा बिराद माने मानबाय नालाय बिराद हाद्रि दामानि ओमफ्राय गोसोम जाजोब्बाय बाहेरायावबो बिदिनो एसे ओंखारबाय थानाय जाबाय नालाय ओमफ्राय अखा हानायखाय बिदिनो बिराद जाबाय मास दायो जों दसे उनाव खालामसिगोन आरो जिरायगासिनो बिराद मेंदों गोथाव आं जानोसै आङो नै अर सुगासिनो हारसिं रेडि खालामगासिनो आरोना आङो आब'मोनहाबो बारा हाया नालाय थुन्दिया मासे फैखो ओमफ्राय गुमिया एसे बुरजा खालामगासिनो ओंखायनो आं अर सुगासिनो रेडि खालामगासिनो दसे उनाव नुसिगोन र' बिराद उखुन्दै दसे उनाव देखायगासिनो आं नोंथांमोना नै दायो जोंना बेदरा नै एसे बयल खालामना लाखाबाय ओमफ्राय दायो जों हांनानै जासिगोन आरो दायो नै फुरा गोलोमजोबदों नै खामानि मावनानै हांगासिनो इथिंजाय नै दायो जों हांगासिनो फुरा बयल खालामखाबाय आरो संख्रि होफैदो संख्रि होबा थावनाय नङा
जानो लुगैनाया हाथारलाय जोंफोराबो थाबायसो नायदो होननायाव आं guys nih dari ini kawanan dari Pedro ses kali sampai nih No, God! No, God, please, no! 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 guys nih dari ini kawanan dari Pedro ses kali sampai nih baik kanan sudah kan saya hangat kali sampai nih nah kelam sedang nih ayo रावबो मावग्रा गैया नै आंसो हांगासिनो ओमफ्राय साइखिनायसो आं गोथांबाबो रावबो गैया नै रावबो गैया बेवहाय साइखिनो आं मोनगोन ना मोनाखैथाय रावबो गैया गोथांबाबो जानोसै आं नै माबायदि जादों बिराद गोथाव जाबाय गोलैथारसै जाबावनोसै आं र' मोनाखै खोमादां लै मुगैलायलाङो मोनबाथाय बेदर जाखुमादां आङो साखिनायनि गोथाव जाखाबाय मोनबाय जाखांबायानो साखिनो फैबाय दायो जाबाय थानोसै दायो जानोसै बिगुरखौसो लांबाय आं जानो नागिरनायखौ आं खारखुमादों जानो नागिरनायखौसो लांबाय दायो जागासिनो जोङो नेनानै जाबाय बिदियाव गाबबाय थाबावो ओरैबायदि टेस्टिखा Aku karena Mayo. Betul rasanya. Menjebak. Terus yang kulit sakadang. Ini yang liktis tanah ini, zakang bener, sampai zabu naik darang nih. Berkata. Yes. Gimana kakak? Sana ini tak ada lain.
मुसुर दामदों नोंसो बोरायखौ लोंनाय जानायखौलाय देखायनो हागोन बा आयदा लोंदो सासे गारबायबा बेमार जानानै पावार लोंनाया फैसासोमोन सानवार सानजों बेफार गेले थांदों होलागासे आं दायो गांखं जानो नागिरदों नै गांखं नै नायलाय जानोसै गांखं जानो नै Thon, lấy bên vậy. ओइ नै माबाथिंजाय नोंनि उनथिंजायनि माथो माबा खालि फैदोंबा जेरै गाबोन समफोर थांगोन बेयाव गाबोन टेनसन kau jadi di bawah aja gitu Puspa kawan jalan kita tanda param lah angkat baik sini lah Ang bidik akan nanya ang pemencian bangun coba kalau mana? Kau mana ada? Siapa dia orang itu? Siapa dia? Macam puspa nama. Hey guys last नैबे लेग पिस जानसै आं लास्ट नो नैखौ जानसै बिराद मोजां मोनबाय बिराद टेस्टि गोथावथार मोनबाय जों जायै जायै रायज्लायनानै आं भिडिअखौ बारा मोजां लानो हायासै ओरै जानसै ओंखायनो ओरैबायदि गोथाव Yes. नोंथांमोना बिसोर बेबायदि जाबानो जाबाय हांनानै जायफोर जाफेराखै ओरैबायदि टेस्टि माने होनबा बेखौ फार्स्टआव बयल खालामना लाग्रोदो एसे ओमफ्राय
एसे माने एसे मोननाय बायदियानो आरो ओमफ्राय हांबानो मोननाय ओमफ्राय बिदि हांनानै जादों ओरैबायदि गोथाव मोनो बिराद जानो हायो आरो बेखौ ओमफ्राय आं जानोसै